खोनादों आं हाबा जाखानाय हिनजावखौ नों मा मोनदों जेनेबा नों बिदि आंखौहाय बिदि बायदिसिना हगारनो हो आंहा गथ' सानै दङ मिथिबाय आं गथ' सानै दं बिमा बिफा दं आं रायजो जानायसो आं सिख्ला नङा आंखौ बिदि हगारनो आं सिख्ला नङा मिथिबाय आंबो मेगन साननाङा गुमबि सारा मालायनि फट'खौ लानानै बिदि हगारनो लाजिया नोंहा एसेबो खोनाबाय दा माने जोंहा नैबे मा जाहैबाय बियो रंगिना जे सना मोनसे पेज आरोना ओमफ्राय जोंहा नैबे आं दानि रायलायनाय खिन्थिदोंमोन ना बे जाहैबाय जोंहा माथाय बियो PLX ओमफ्राय मार्क बिनि पेजाव जोंहा नैबे बिनानावा माने बुंदों आरोखि माने गावनि फट'खौहाय नैबे रंगिना जे सना होननाया माने भाइरेल खालामदोंनो ओमफ्राय आरो जाहैलायबाय नैबे जोंहा जिथुनाखि रंगिना जे सनानि प्रफाइल फट' बे जाहैबाय माने बेलेगनि फट' आरो ओमफ्राय नैबे रंगिना जे सनानि जिथुनाखि फेसबुक पेज बियो माने टटेलि लग आरो ओमफ्राय बे जोंहा नैबे जायनि जे रंगिना जे सना फेसबुक पेजनि जिथुनाखि प्रफाइलनि फट' बे फट'आ जाहैबाय बेलेगनि ओमफ्राय बे बिनानावा आंखौ होनहरदों आरोखि मैयाबो फन खालामदों बियो ओमफ्राय आंखौ दानिबो फन खालामबाय अननानै आदाया मोनसे भिडिअ लाना फैदो बिदि होननायखाय आङो दायो फैबाय आरोना आं मैया हास्लाबासै हरावहाय मानो होनना बुङोबा आंहा मोनसे बिराद गिदिर खामानि दंमोन नालाय ओंखायनो आं मैया हास्लाबासै ओंखायनो आं दायो फैबाय बे बिनानावखौहाय नैबे जोंहा बिनानावखौ आरोना बे PLX मार्कनि जिथुनाखि फेसबुक पेजाव फैनानै जोंहा बिनानावा जे बे रंगिना जे सनाखौ जे फैनानै बायदिसिना जे बिराद गोबां रायखागोन मानो होनना बुंबा माने फट'आ बेलेगनि नालाय खिन्थु नैबे नानिनि आरो फट'आ बेलेगनि बे जाहैबाय जोंहा लखिमपुर डिस्ट्रिक्टनिनो सिङाव थानाय आरो गामिखौ दाहाय आं माने खिन्थिलांसै नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो बिनानावा माने आंनाव फन हरदों आरो बेखौ आं कल रेकर्ड लाग्रोदों बिनि उनावहाय माने बिनानावा बुंदों आरो बेथ' आं नङा टटेलि आंनि नामा बेलेग आरो बेवहाय माने फेसबुक पेजनि नामा बेलेग ओमफ्राय आरो माने आंनि फट'खौ माने बे जायनि गथ'नि प्रफाइलखौ होदों बे गथ'नि प्रफाइलनि फट'खौबो माने बे माने रंगिना जे सना होननाय पेजआ भाइरेल खालामदों आरो ओमफ्राय दायो आं दानि नायबाय बे माने रंगिना जे सना होननाय फेसबुक पेजनि माबाखौहाय नायबाय बेनाव माने टटेलि फट' मोनसेबो गैला दानजोब्बाय आरोखि ओंखायनो नानिया बुंदों आरो ना मैयाबो रायलायबाय ओमफ्राय रायलायनायाव माने मैया आंजों बिदिनो गाबगुलाय होननानै रायलायदों आरो बिराद दुखु मोनदों माने न'नि मानसिफ्रा बिराद रायदों जाहैबाय ओंखायनो माने गथ'आ माने गोसोखौनो माने हमथानो हायासै गावखौनो बायदिसिनासो सानदोंमोन आरोखि ओमफ्राय बिनानाव बिब' आंजों रायलायहरदों दानिया फुङावहाय आरो मैयाथ' गाव रायलायहरबाय ओमफ्राय दा बिब'आ बुंहरबाय आरो आंखौहाय बिदि मोनसे भिडिअ लाना फैदो आदाया होननानै ओंखायनो आङो बुंदों आरो ना जाय बिथांमोनहा जेनेबा सोरनिबा फट'खौ लानानै सोरबा नैबे रंगिना जे सना फेसबुक पेजआ माने सोरखौबा फट' माने भाइरेल खालामबाय माने नैबे जोंहा बिनानावनिमोन आरो ना अलरेडि बिनानाव बुंहरनाय बायदिब्ला आं बिनानाव टटेलि सोंदों आरो ओंखायनो माने प्लिज आरो बेफोरबायदि माने भाइरेल दा खालामसै माने बिनानावखौबो आरो ना अननानै आङो बिथांनि रायलायनाय माखासे कल रेकर्डखौ नोंथांमोननो खोनासंग्रोनो होनसै बिनि उनावहाय नोंथांमोनहा लास्टआव आरो फैफिनदो आरो ना आं लास्टआव आरो फैफिनसैलाय नोंथांमोनहा जोबजासिम खोनासं अब्लासो बुजिगोन माने बिथांमोना आंजों मा रायलायनाय बिनि उनाव आं जोबजासिम फैनोसै नङा होमबा दे खोनासंदोलाय नोंथांमोना जोंहा बिनानावखौ आरो ना औ बे सासे मानसिया सिनायाबो ओमफ्राय बिनानावनि प्रफाइलखौ दोनना गाज्रि मानसिफोरनि फट'खौ हगारलाबायदों आरो ना औ बेनिफ्राय दा जेनेबा बे पेजआवहाय जे मा होनोमोनलाय रंगिना ना मा होनोमोनलाय रंगिना जे सना आरो औ ओमफ्राय नोंस्रा बिनानाव माने नामा मा नाम होनदोंमोनलाय कानायस्रि गयारि आलायस्रि गयारिसो ना बेनिफ्राय माने नामाथ' बे एखे टटेल नंखाथार आरो ना नामा बेलेग बिनानावनि दैनिदो ओमफ्राय माबा फट'खौल' एखे दोनना होदो आरो आदसा जायखिया नोंस्रा बिनानावनि फट'खौल' होदों आरोखि ओमफ्राय बिनानावखौबो गाज्रि लिरना हगारदोंनो ओमफ्राय बेलेगफोरखौबो हगारदों आदसा बेनिफ्राय ओरैनो मानसिखौ नोंसोरो जायगानि होननानै मिथियो नामा बबेनिबा होननानै मानसिखौथ' सिनायाबो नुफेराबोखैबो आरो ओमफ्राय मिथियाबो ओमफ्राय बे मानसिखौ खोन्थाहरनायखौबो बेलेगासो SMS हरना खोन्थाहरदो आरो बिनानावनो नोंखौ बिदि गाज्रि हगारदो नों मिथियाखै नामा होननानै खोन्थाहरदो आरो औ ओमफ्राय नोंसिना जेनेबा जायगाया मा होनदोंमोनलाय जायगाया डिस्ट्रिक्टआ लखिमपुर ओमफ्राय गामिया थौथ'वा
बेनिफ्राय दाथ' सोरखौबा आंबो दाख्लै भिडिअ नुदों सोरबा बे सासे मा नाम मोनथाय बे नामा माने बे गाव माने फेसबुकआव भिडिअ मोनसे होदों आरो ना इयो बेफोरबायदि होननानै ओमफ्राय सोरबा सासेबो नुबावदोंमोन आङो माने बिनानावा बे बिनानावनाव फैनानै सिरि फैनानै निमाहा बिफै नङाबा दालिनि माबा मा होनदों दालि जानांगोन ना मा जानांगोन बेफोरबायदि भिडिअ नुदोंमोन माने आङो बेखौ नोंसोर नुदों नङा आरो मोनसे दंबायो दायो आच्छा ओमफ्राय इयाव आरो बिनानावखौनो डाइरेक्ट गाज्रि होनना रायदो आरो ना ओमफ्राय बिमा बिफाखौबो बुंदो बिमा बिफायानो फोरोंदो नामा बिमा बिफायानो इदि मावखायो नामा इदिना होनदो आरो ना आच्छा ओमफ्राय ओंखायनोसो बिमा बिफायाथ' दाय गैया ओमफ्राय जोंनिबोथ' दाय गैयाना जोंबो मिथिया हगाराखैबो आरो मालायनि फट' हायोबाथ' बिनानावनिखौनो हगारबावदो ओमफ्राय बेलेगा खोन्थानायखायसो जों मिथिदो नङाबा मिथिबावानोमोन बेनिफ्राय बै जाय मानसि भिडिअ बानायग्रा बे नोंस्रानि जेनेबा असे एकदम नोंस्रा बिनानावनि नामखौ बुंथारदों नामा बुङाखै बानायनायाथ' ओमफ्राय फट'खौ डाइरेक्ट माबा रंगिना जे सनानि बागैनो बुंदो ओमफ्राय फट'आ आरो बिनानावनि जाहैबायना ओमफ्राय बिनानावखौ बुंदो जाहैबाय आरो आच्छा ओमफ्राय बे नोंस्रा बिनानावनि बे जेनेबा मा नाममोनलाय बिनानावा आलायस्रि कानायस्रि गयारि ओमफ्राय बे आलायस्रिनि नामाव मोनसे पेजफोर दं नामा फेसबुक पेज दङ ओमफ्राय गामियारिसो आरो इना फेसबुक पेजआ ओरैनो ओमफ्रायथ' दा जोंना नैबे रंगिना होननायाथ' जेनेबा नंखाथार आरो ना बेलेगनिसो नंखाया आं बेलेगसो आच्छा बेनिफ्राय दा नोंसोरो माथो खालामनो लुबैदों माथो माने बिदि सानदों आरो बेलेगा जाहाथे बिनानावखौ इदि जानला माला रायनाङाथो आरो नंखायखाना फट'आथ' नामानो नंखायखा आरो हगाराखैबो नालाय इखौनो बेलेगा रायबाय थानायखौ रायनांला इयो नङा इदिना होनजानो लुगैदों आरो आच्छा ओमफ्राय दे जागोन दे थेवबाबो नोंबो माबायाबो नानियाबो गावनि पेजाव मोनसे बेफोरबायदि भिडिअ लानानै फैदो होमबाना जागोन बे जेबो नङा दे आंबो होगोन बारु माला होनो हागोन ओमफ्राय जायखिया आङो दाहाय होगोन आं दायनि अफिसाव थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअ रेकर्डखौ खोनाबाय दा नङा होमबा जाय आंनि फेसबुकआव बा नुबाय बा नोंथांमोनहा खोनाबाय जानांगौ ओंखायनो आङो खावलायदों आरो बयखौबो जा बे नानिखौबो खावलायदों जा बे PLX मार्कखौनिखौबो आं खावलायदों बिथाङा जुदि नोंखौबो जुदि भाइरेल खालामदोंबा जायनि फटकनि पेज माबाया जाय बे रंगिना जे सना फेसबुक पेजआ नोंखौ जेरै भाइरेल खालामदों बे जोंहा बे गथ'खौबो बेबायदि भाइरेल खालामदोंनो आरोखि माने गथ'आबो मिथियामोन नङा होमबा ओंखायनो माने आं खावलायबाय जाय जोंहा बे बिनानावखौ रायदोंमोन बे फट'खौ लानानै जाबायसै माने दावराव खालामनांला बा भाइरेलबो खालामनांला जाहैबाय आंनिफ्राय आरो बिनानावाबो आंखौ खावलायहरबाय नालाय ओमफ्राय आं नैबेखौसो बुंनो सानदों आरो ना जा नैबे रंगिना जे सना फेसबुक पेजखौ जाय सालायग्रा बिथाङा मानो गावनि फेसबुक पेजखौ लक खालामना लादों फालाय आरो मालायनि फट'खौ मानो बेबायदि होनांगौ जाखो बियो नङा होमबा बेफोरबायदि खालामनाङा बिथाङा आं बिथांखौ खावलायबाय आरो जुदि भिडिअखौ नुसनबायदोंबा आं बिथांखौबो गुरै खावलायबाय बिथाङा जाहाथे बेफोरबायदि माने मालायनि लाइफआव हाबनानै बा मालायखौहाय बेफोरबायदि माबा मोनसे साननाया बा खैसार सानाया मोजां जायाखै बेनिखायनो आं बयखौबो खावलायदों आरो ना जाय बिथांमोनहा साबधान जादो एसे माने दिनैहाय सोरखौबा बेफोरबायदि फेसबुक पेजाव बा सोरखौबा बेफोरबायदि भाइरेल खालामबाय बा सोरखौबा माने गाज्रि माबाजोंहाय बिदिनो बायदिसिना होनानै इमेजखौ गाज्रि खालामबाय जाहाथे इयुनाव बयबो जोंनि माखासे माहारिफ्रा बेफोरबायदि माने माबायाव गोग्लैया सोरनिबा खैसाराव गोग्लैया आं बेखायनो बयखौबो माने खावलायबाय आरो जाय बिथांमोना बे जोंहा बिनानावनि फट'खौ लानानै जे बायदिसिना गाज्रि कमेन्ट बुंबाय बा लिरहरबाय बा बुंहरबाय माने आं बेखौबो खावलायहरबाय आरो ना बिथांमोनहाबो मिथिया जास्ट माने फट'खौल'सो मिथिबाय नालाय ओंखायनो फट'खौ लानानै मानसिखौ लानानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव फैनानै बायदिसिना रायबाय माने आंनिफ्राय आरो ना माने गावनिनो मानसि होनलायलायनानै जों गासिबो खुदै मन'लायनानै थायो आरोखि ना आं बेखौनो खावलायबाय ओंखायनो आङो बयखौबो खावलायदों जाहाथे जोंहा सोरबाफोरा बेफोरबायदि जायोब्ला माने एसे मोजाङै नायग्रोलाय बा आरो सानग्रोलाय बिनि उनावहाय मोजां कमेन्ट होलायलायनायखौ सोलों आरोखि मानो होनना बुङोबा जोंहा बेयावनो माखासे गेदेर उन्दै बायदिसिनानि सोमोन्दोनि बिराद मानसिफ्रा आजिखालि माने ससियेल मिडियाआव थायो एसे जिरायबानो माने फेसबुक इउटुब नायनानै मानसिफ्रा आजिखालि टाइम पास खालामो बेनिखायनो माबा मोनसे जुदि जायोब्ला बेफोरबायदि ससियेल मिडियाफ्राव फैलायलायोबा माने बिराद थाबनो गोसारो आरोखि आं बेनिखायनो माने बिनानावनि जानानै माने गुरैयै गासिखौबो खावलायहरबाय जाहाथे जाबाय जानानै थांबाय बेखौ माने सोरबाया हेक खालामनानै बा माबा मोनसे खालामनानै भाइरेल खालामबाय बेखौ माने बेयावनो दोनथ'दो आरो जाय बिथांखौबो जेनेबा बिनि फट'क लानानै बै जोंहा रंगिना जे सना बेखौथ' जोंहा एसे नागिरलायनाया गाहाम आरोना बयबो
बेखौ एसे माने माबा लालायदो बयबो हायोब्ला नागिरलायदो बबेनि मानसि आरो मारमोन बियो सोरमार माने जुदि गाव जुदि सोर मोजांबा मानो गावनि प्रफाइलखौ बेफोरबायदि लक खालामना लानांगौ जाखो बिसोर माने अकल मालायखौ खैसाराव खोलैनो थाखायल' बेफोरबायदि मोनसे पेज खालामना लादों आरोखि ओंखायनो जायहा अनार बे पेज माबानि रंगिना जे सनानि बिथाङा जुदि नोंथाङाबो जेसेबां हायो थाबनो सोलायनो नाजा आं बेखौनो खावलायबाय आंनिफ्राय गोसो गुरैयै जुदि नों फंबाय बा बिनानावबा एसे माने गावखौनो एसे सोलायनो नाजादो आरोना आं बेखौनो खावलायबाय आरो जाबाय जानानै थांबाय आरो बेखिनियावनो आं दोनथ'नायखौ लुबैबाय आरोखि आं माने बेखौनो खावलायहरबाय बे नोंथांमोनहा जुदि भिडिअखौ मोनदोंबा हाजासे शेयार खालाम गासिबो माने मोनहैयो आरो जाय बिथाङा माने बेफोरबायदि भाइरेल खालामग्रा बिथाङाबो मोनहैयो आं बेखौ खावलायो बेनिखायनो आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय अके बाय बाय